কিয়ের ভিডিও বানায় রে আরো বন্ধু, কিয়ের ভিডিও? Ini. जोङो दायो आमगुरियावहाय सैमा बेदर जानो थांगासिनो दङ। बियो जाबाय खैला मैलानिफ्राय नामायनाय लामा। मबाइल स्टेन्डआनो लावला जोंना। थांगासिनो जोङो ओरै थांगोन नै। बिथांमोना नुलांबाय थागोन जोंनि जानायखौ। दिनैथ' सानदे, रबिबार दिन। ओरै ओरै बेरायनानै न'सिम खालामनोसै। लामाया बे ससेयाव बिराद मोजां जालायसिगोन, ओरैबा माबायदि नुलांगोन र'। नैबे जाबाय अन्थाइ थ्रेसार, खैला मैलानि खोलाहानि मा गामियाव गोलैयो? परबतजरा गामियाव गोलैयो अन्थाइ माने परबतजरायाव गोलैयो बे अन्थाइ थ्रेसारा। बिदिनो बिराद हाद्रि गुफुंलै खामानिया। मा हरै फुवारबावबाय। दामफार खानै खानै लाजायानो लामाया जोंनिया। ओइ सिथोमा नै अन्थाइखौनो जोदों, नायजालालै हाद्रियानो। आमगुरि थाना मोननोसै। आमगुरि थाना जाबाय आमगुरिनि एक्सु अफिस। बे कलेज ना मामोनलाय? हायार सेकेन्डारि स्कुल बियो आमगुरिनि एसे खोलायाव, बे आमगुरि बाजारनि एसे खोलायाव। आरो बिनि खोलायाव दङ आमगुरि थाना। बेयो जाबाय आमगुरि थाना, जोंनिनो आमगुरि थाना, आमगुरि पुलिस, जोंनि आमगुरि थाना इयो जोंनि। हाबोबाय जों दा आमगुरि थानाखौ बारबाय, सिदा थांगोन खैलागाव। लोगोफोर नायलांबाय था। बेनिफ्रायसो आमगुरि जादोंना आंलाय। ओरैहाय एकदम माइ आबाद बायदि बे एरियानि मानसिफोरखौ बे अन्थाइ बाला बुरनानै बे जायगायाव जाहोयो। नायहर नोंथांमोना हनै नुहुरदों, एकदम माइ आबाद खालामनाय बायदि जायो बेयावहाय। अन्थाइ रेथि रेथि अन्थाइ मा मारै मारै होनो बिदिखौ, नामफोरखौथ' जों मिथिला। ओमफ्राय बेयावहाय बेबायदि अन्थाइ बाला बोखांनानै गोबां मानसिया संसार जानाय दङ। हौवा हिनजाव अन्थाइ सालिनाय मानसिफोर दङ बेयावहाय। नंगौ दा ने? बे जायगायाव नोंथांमोननो खोन्थाबोबाय एसे। खैलागावखौ गारबोबाय जोङो, खैलागावआ बैयाव थाबोबा हनै दा सिदा आमगुरिलायनो दा सिदा जोङो जैफुरनि लामाखौ हमबाय, बेजोंनो सहैगोन जैफुर। दा जोङो मोनफैबाय जोंनि एरियानि जैफुर बाजाराव। जोङो जैफुर बाजारखौ एसे नोंथांमोननो बेरायनानै देखायगोन। सिगाङावहाय एसेबो मोजां देखायफेरनाय जायाखै। दा दखानफ्रा अनेक देरनानै दङ, गोरलै नंला जैफुर बाजाराबो। जायो जों खैला मैलानिफ्रायसो फैदों जों। बेलाय नुखाबायना नोंसोरखौबो। औ आं नै साबफुनो बादों। जैफुर बाजारनि निउ दखानदार, माने आंसो निउ हमफालाय लांबाय, गोदान दखानदार। मा मा मोनगोन नोंथांमोना नायनानै लादो। बेयाव सेन्देल मोनगोन, नै सेन्देल मोनगोन, ओमफ्राय हाफ पेन्ट, टि सार्ट, गस्ला सार्ट, जिन्स लंपेन्ट, ब्लाउस। ब्लाउसबो दं दा हिनजावफोरनि, हिनजावफ्रासो बांसिन बायोलै। बोरो दाखाल दख'ना देखायहरदोंमोन, दख'ना बोरो? बै दख'नायालाय मसे। आरो आंलाय दख'ना बायदि नुदों दाखाल देखायहरदों। दख'ना मोनो। अ मोजां मोनलायबावगोनसोलाय दख'ना। मोजाङानो दखाना। बेखौ मा होननांगौ जाखो बे? फनपे होलायबावो नामा? पुलिस आउटपस्टनि सेरावनो मेन र'डआव। आरो नोंथाङा केस लाबोनायनि गोनांथि गैया, फन पेजों क्लिक होगासिनो थांबाय। एकाउन्ट टु एकाउन्ट। जोङो दा दसे बेरायगोन जयपुर बाजाराव। ओइ मा ओरैनो थु। ओइ हिनजावफ्रा होसिनबायलै। दसे दोनथ'नायसै, ओमफ्राय दा बेरायला। ओरै खोन्थानायसै नोंथांमोननो जयपुर मार्केट। बिहु फालिसो सोनायलाय अबेबा हनै लाजि सिं सिंनो। दे दे लाजिलाय लाङो आङो जि मोनला। ओमफ्राय मानो जयपुर बाजार, बे जयपुर बाजारनि गस्ला मोजां मोजां दङ। नोंनि जयपुर बाजाराव बेरायफैनाया नै बिहु गामसासो सोलायबावबाय जोंखौ। बिथाङा जोंखौ औ बिथाङा जोंखौ लेंहरबाय थानानै गोबावसैमोन। ओमफ्राय जोङो ओरैला ओरै ओरैला ओरै थांनांगौ जायोना, फैनो मोना। ओमफ्राय दिनैहाय ओरै खैला मैलायाव भिडिअ बानायनाय लोगोसे बेरायनानै बिथांनि दखानाव हाबफैबाय। दा नै माला गानहोबाय जोंखौ। नोंथांमोननो मेसेज होबाय आङो। दा दखानदारा जोंखौ बिहु गामसा सोखांनानै मिस्थि जानो लिंलांबावबाय आरोखि, मिस्थि जाहैसिगोन मिस्थि दखानाव। हालामा दा जों बोरै हाबलाङो? नोगोर लाजिला इदि बिहु गामसा सोलाय जाला। थांगासिनो दङ। थांगासिनो दङ जोङो मिस्थि दखानाव। फैयो मोनैया दिनै मोनफैबाय। ओइ जे मिस्थि दखान। बिला मिस्थि मिस्थि मिथा मिथा मिस्थि जानो जिरायसिगोन जों दा। जोङो दा साय जिरायबाय मिस्थि जानो। Blog video. एसे टाइम जाबावला। पानी आन बंधु पानी। जानायसै जोंला। सुरु खालामजेनबाय होनब्ला। जाबाय मिस्थि। के मिरामाबो एब्रा दंबावोमोन जाहैबाय नै। ओइ नोंलाय माथो हारसा हौवाजों सिनेमा नायदोंनो। एदाव थानो हाखायलै। एसे लाबोदों बैसो आमोखासो गोदै नांसोदों। माबा गोखै दै सुसु बेनाव लानो थोआ नै। ओमफ्राय बुस्थुआ माया फैसा बाहायबोजोब्बाय आं। नोंखौ नायदों। सोर? ब्लग भिडिअ गारिथ' गैया, बे अट'जों गाखोना थांनांसिगोन जों। ओइ अट' दङ बाहेरायाव, बिराद मोदानलाय। बायनो हायालै जोंदिखौ, फैसा गैया। आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। नै बिथांनि दखानावनो जोङो दा न'आव थांफिनसिगोन। दा दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होनो दाबाव, आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बाय बाय, जै बर' हारिनि। गावसिनिबो जाखारा सोंग्रा जायो खमसे खम। खेबलाबो खेमालाबो ओरैनो स्टेन्ड दैना लानांगौ। दा लोगो मोना ओरैनो थांखादों, थांदों दा ओरैनो।